नोंथाङा नों थांफिननायनि थांखि लादो नामा? औ थांफिनगोन। बिसोर थांफिनाबा आंखौ लामा नायबाय थागोन। नों मानो हारिनि बाथ्राखौल' सानखो? न'खरनि आरो आंनि फारसे मानो सानाखै? औ आफा, नों गावनो गाव एसे सानना नायनाय। बिहामजोनि फारसेबोथ' एसे सानना नायनांगोन। आं दा मा खालामनो आइ? न'खरनि फारसे सानब्लाबो जाया आरो हारिनि फारसे सानाबाबो जाया। देलाय बुंलाय आं बबे लामाजों आगान सुरजेननो? नोंनि नोमफायाबो गोदो हारिनि थाखायनो जिउ गोमालांबाय। नोंबो सानसे थैयोब्ला जोंखौ सोर नायफिनबावनांगौ फिसा? मानो हाखु दाखु खारबोखो आयं? मा जादों? माबा आयं, नैबे फंबायखौ पुलिसफोरा लामा लामा नागिरबोगासिनो। मा? नोंसोर न'आव हाबहैदो। फै बिहामजो फै, न' सिङाव फै। न' रावबो गैया नामा? सोरथो ओंखारबो माबार? मामोन सारमोन? नोंस्रालाय बबे? गैया सारमोन, बे न'आव गैया। नोंस्रालायखौ नोंसोर सानबेसे नोंखोमानो? माबार जोंनि सिगाङाव सारेन्डार जानो? न' सिङाव हाबै। सार, जागोन सार। गैया सार। गैया सार। गैया सार। दिनै बारग'बाय। सानबेसे नोंखोमानो नोंसोरो? थु। थाबैनो नुजाथिनो। स्नि साननि उनाव सार। ए आयं मोनफैदो। औ, नोंसोरखौनो लोगो मोनफैदो आयं। र' आं सियार लायना फैनि। नांलाया दे आयं, जिरायलायला। जों एनाउन्सखौसो लांनो होनना फैदो। सार, न'खराव एसे उसुबिदा जानायखाय थांथ'नो हायाखै आङो। औ आयंमोन, बिहामजोआ देहा गाज्रिखाय थांथ'नो होआखै आङो। सार आरो लोगोफोर, आं साननैसो न'आव थाथ'बावनोसै नामा? नाङा थालाङा। मानो थालांनो जाखो? नोंनि थालांनाया नोंखौ आरो नोंनि हरखौ खोबैयाव होनांगौ। नाङा दे सार, साननैसो थालांथ'बावथोंसै। एनाउन्सआ गावखौ रैखा खालामनो हानाय आदब खायदाखौ रोंखाबाय। सार, साननैसो थालांबा मोजां जागोन नामा बियो? दे नाथाय सांग्रां, जेरावबो दांखार। दासिमबो जोंनि सोरगिदिं थानाय जेंना जेंसिफोरा खाराखै। जागोन दे सार, आं बावैनो मोजां सम नायना थांफिननायनि हाबाफारिखौ लाफिनगोन। दे अब्ला नोंसोर थाथ'दो। जों बारा गोबाव खालामला, जोंबो थाब ओंखारलांसै। बोथोरफ्राबो बारा थिग नङा। दे अब्ला गासिबो थौदो। थौ सार। दे अब्ला आयं, दे एनाउन्स आयंमोन, दे। थाबदो। 15 साननि उनाव एन'सखौ लायनो थांफिननाय समाव सार, दालाय जोंनि मिसना मा? गोजौनिफ्राय उद्रायफैदों। थाबैनो बिसोर जोंखौ गावसोरजों नुजानो खावलायदों। सार, लोगोफोर, बे जायगाया सेफ जनाव गोलैया। थाबैनो जों बे जायगानिफ्राय दोरोदनांगोन। औ सार, बेर'सा थिगखौ बुंदों। अके, थौ। सार, दैखौनो लोंहानोसै नामा? दे होनबा लों।
फै सार Wait, bro. र' Bro. Wait, wait. Wait. 보자. 질다. 잡배 샷. 잡배? 잡배. 사르비아 바라고 보자. 세. 토. 다시 올포. 선! 선! 선. 붕! 넥슨 타르기라마! 붕! 하이! 붕! 앙붕아 제세방 분하이부 앙짭버붕아 붕아! 하이! 살아! Constable, dila mo dito! Bông Sherry, đây là nào phải. Makaw sana! Sana! Ako jalan ako! Ay! Saan ba si bunga ulatan ng lay? Ay! हेलौ सार नै जों इन'सखौ लायनो ओंखारनायाव हाग्रायाव पुलिसफोरजों मोगा-मोगि जाबाय सार आरो फायारबो जाबाय माबोरै जानो मोनखो बिलाय बिदिब्ला नोंसोर बे गान्दा बिलो केम्प मिशनखौ गारनानै मैदेर सुन्दायाव फै जागोन सार जों हानायमानि थाबैनो थांगासिनो सार मांबार गोख्रै अब्ला लाखिबाय सार दे दोन सार मा जाखो पुलिसफोरजों मोगा-मोगि जाबायनो अब्ला बिसोरखौ थाब फैनो लेंहरबाय आं बिसोरखौ दा मा जाखो मोजाङै मिथियाखै फैबासो मोनथिसिगोन Wibog! Arabi! Tunggu! Ayo, आंनि फिसाखौलाय मा खालामनो नागिरदों? Ayo, mereka mau keluar! Ayo, आंनि फिसाखौलाय मा खालामनो नागिरदों? बहा लांनो नागिरदों? Ayo, Hoga, बबेयाव लांनो नागिरदों आंनि फिसाखौ? आंनि फिसाखौ बहा लांनो? Eka, mana yang pakai langsung? Eka, ayo, aku siapa biar langsung? Hogar siapa? Eka, hogar, mana ini pakai langsung? Eka, ayo, Eka. Bukan Ali! Adi sat laju. Ayo.
Adalah. Bas. Sampai. Duduk. नोंसिनि थांखिया जाफुंदों आदा नों खार आदा नाथाय बिनानाव नों ओइ खारबाय होसोदो शे ओइ पोजिसन ओइ थाखुमा मा जोङो सानैसो एनायनि जाबाय थानो थांखिया जोंना मोनसेयानो नोंसोर थगायाखै नैजों ओंखारलांसै र' नैजों थांबायनो फै हेल' मिस्टार आब्ला हेल' सिनायखायो औ नै बेनि जोंनि हान्जाया दा जों खौसेयै थांखियाव दावगानांगौ थौ जों दाना खेबसे थांग्रोनि औ दा जों नोंसोरनि बसजों जगाजग जाग्रोनांगोन दा लामायासो बेजोंनो नंगौ थौ follow me फै र' जोंनि मानसिया र' डाउन जिलिद नों माबोरै सोमोन्दो आं खारखुमाबोबाय थौ फै नोंसोर थानायाव बोरै खारनो मोनखो बोरै खारनो मोनखो बे ड्रेसखौ ओरैनो मोनो बेथनखौ ओरैनो मोनो बोरै खारनो मोनखो नोंसोर थानायाव फैसाल' मोननो लुबैयो नामा ओरैनो साफा सासपेन्ड खालामजाबासो बर मोनगोन नोंसोर साला
गंफ्रें मानसिखौ लाना फै अपारेसन जागोन, सार। खालामनांगौ Hey! Hey! Çıkar. Tamam. Hadi. Tamam. अब्लानो सार आंखौ थ' सोंबाय थाना Hei, polis! Pusun! Tokma. Enos. Enos! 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 Zilin! Abay! Lalapay! Abay! हमदो उन्दुफोर दे हमदो दे satunya lagi
फैखो मानि थाखायाव आयै मानो बेफोरबायदि जिउ गोमाना फैखो आयै आयै फिसा मा जाखो मानि दायाव बिदि जानानै फैखो नों फिसा आयै आयै मानो बिदि जाना फैखो नोङो सोरनि दायाव सोर बिदि जिउ जोबनानै फैखो नों फिसा आयै सोर मा खालामखो आयै आयै मा सोरनि थाखाय नों जिउ नोंनि फायगोआ बिदिसो मा जाबाय खालामबावनांगौ जाखो सोरनि थाखाय नों बिदि जिउ खांनांगौ आयै फिसा आयै मानिनि थाखाय नों बेबायदि जिउ बावनांगौ फिसा आयै आयै अबाव मोनबावनांगौ जाखो आयै मा जाबावनांगौ जोंनि खाफाला सासेल' फिसा सार मोनफैबाय औ सार बोरै बोरैथो जाखो उफाय गैया सार दे ओमफ्राय माबोरै सोर सोर थाबोखो जोंनि मानसिया सार जिलिद आरो इनास थाबोबाय सार साबैसे गोदान मेम्बार फैबावखो जेसेबां गोदान मानसि दं सार गासिबो गोदान सार दे जागोन बिदिब्ला उनाव बेबस्था लानाय जासिगोन बेफोरखौ जागोन सार दासान्दि पुलिस मिलिटारिनि चेकिंआ बांद्राय जादोंब्ला Yes, sir. जों साननैसो आनज्रायनानै थाथ'नांसिगोन अब्लाबो जों जोंनि थांखिखौ गारनो हाथ'नाय हाय नङा। सार जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय